दिनै बेयाव जोंनि बे दादगारि बाजारनि खौरां लानो फैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय। दा जोंनि बाजारा ओरैबायदि जादों बेयाव एक्चुअलि जोंनि नैबे जोंनि दादगारि बाजारा इन्टारनेशनल माने बर्डार हिसाबैहाय जोंना माने भुटान जेब्लानाखि गेट खुलि जायो अब्लासो जोंनि बे बाजारा सोलिनाय जायो। ओमफ्राय दा थांनाय फार्स्ट लकडाउननिफ्रायनो जिहेतु जोंनि बाजारा जानाय जायाखै। जों गेजेर ससेयाव ओरैनो लकेल बाजार खालामनो होननानै जोङो एसे प्रसेस लाबायमोन। खेबसे खेबनै जाहांबायमोन बाजारा। ओमफ्राय बिनिफ्राय सेकेन्ड लकडाउन जानायनि गेजेरजों बाजार बन्द जाफिनदों। आरो दा सेकेन्ड लकडाउन जाब्लाबो फुललि जोंनि बे बाजारा माने भुटाना खुलियाब्ला माने बाजारा जाया। बेनिखायनो जों एसे दुखु नांदों। दा जोङो सरकारनिफ्राय जों जेनेबा लकडाउन जानायनि फार्स्ट लकडाउननि सिगां जों टेन्डार लाना फैबायमोन। दा टेन्डार लाबोबायमोन अबस्से दा टेन्डार जादोंब्लाबो लाना फैदोंब्लाबो दिनैसिमाव जोङो बाजार जायियावहाय जों बिराद माने दुखु खस्थ' गोलैना दङ। दा बेयाव आरो जोंनावथ' मानसिनोथ' बाजारा गोनांथार। दा जोंहाबो गैयाबो 33टा गामि दङ। 33टा गामियाव माने जोङो मोनसे बाजार मोनदोंमोन। बे बाजाराबो दिनैहाय भुटान बर्डार खाथि हिसाबै भुटाननि मानसिखौ लानानैसो बाजारा मोजां जायो हिसाबै गेट बन्द'नि थाखाय जोंनि बाजारा दा गैया जाना दङ। दा जों बेखौनो दिनै फिन दा सरकारा एसे लकडाउनखौ एसे माने हालखा खालामनायनि गेजेरजों जोङो दिनै रायजो नाङैनो बे हाग्राखौ एवफिनदों। हाग्रा दुना थाबायमोन, हाग्रा गुदुंसैमोन। दा जों बे हाग्राखौ दिनै रायजो राजानो ओंखारनानै जों हाग्राखौ एवनाय जादों। ओमफ्राय जोङो फैगौ बिस्थिबारनिफ्राय जोङो बाजारखौ जों लकेल बाजार जाहाथे भुटाना खुलियाब्लाबो जोङो लकेल बाजार हिसाबै जों खालामनो थाखायहाय जों आखायाव लादों। दा जायना जा जों नायनि जों दिनै हाग्राखौ एवबाय। हाग्रा एवनायनि गेजेरजों डिक्लेयार होगोन जाहाथे फैगौ बिस्थिबारनिफ्राय जोङो जेने बाजार लकेल बाजार हिसाबै जों लासै लासैहायनो खालामलांनो हायो नामा जों बेखौ सिन्था खालामनानै जों दा दिनै हाग्राखौ एवनाय जादों। फैगौ अक्ट'बर 7 थारिख बिस्थिबारनिफ्राय जों बाजारखौ फिन खालामनो थाखाय आखायाव लादों। जाहाथे दखानदार बिथांमोना फैगौ बिस्थिबार 7 थारिख अक्ट'बर बिस्थिबारनिफ्राय नोंथांमोना लोंहोरैहाय नैबे बिस्थिबार बाजाराव खालामफैग्रा दखानदार नोंथांमोनखौ जोङो खावलायहरनाय जाबाय बे मिडियानि गेजेरजों जे नोंथांमोना खबरखौ मोनहैनायजों लोगोसे 7 थारिख अक्ट'बर फैगौ बिस्थिबारनिफ्राय जाहाथे साखा फारा जानानै बाजार नुजाफैयो आरो बाजार खालामफैयो। जों बेखौनो दखानदार नोंथांमोननिसिमबो खावलायहरनाय जाबाय जे नोंथांमोना गावबागाव जायगायाव गावबागाव दखानखौ खालामफैफिननो थाखाय नोंथांमोननिसिमबो जोङो बे चेनेलनि गेजेरजोंनो दखानदार नोंथांमोन गासैखौबो जोङो खावलायहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो बिस्थिबार बाजार जायोब्ला जों शुक्रबार अखानायनिफ्रायनो जों बे बाजारसालियावनो जोङो गुदलि बाजारखौबो खालामनो जोङो रेडि खालामबाय। बेनिखायनो गासैबो जोंनि एरियानि दुखुथिया फिसाफोर मैगं फाननानै जाग्रा फिसा फिसौ दखान खालामनानै जाग्रा नोंथांमोनाबो बे बिस्थिबार बाजारावनो गुदलि बाजारखौ खालामनो थाखाय जायगाखौ लानो आरो जायगा नांगौब्ला कमिटिनि लोगो लानानै जाहाथे दखानखौ खालामफिननो थाखाय जों नोंथांमोननिसिमबो जोङो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै।